हेलो एवरीवन खुलुमबाय बेखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ खुलुमना सिनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बोसोरनि अननायाव मोजां दङ जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेलासिनि 5टा जाबाय जोङो बिजनियाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर गथ'फोरनो नांगौ माबा बुस्थुफोर नांगौ जानानै दङ गाबोननिफ्राय स्कुल खुलिसिगोन नालाय स्कुलनिनो एसे माबा माबि लायनो नागिरदों बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आं मा शेयार खालामलांनो हायो थांसै अब्ला जोङो गासिबो थांजोबगोन आरोना फिसाला सानै आं ओमफ्राय बिबैबो थांगोन थांबाय थानोसै अब्ला जोङो ओंखारखांबाय आरोना थाबाय गरममोन हाजोबो बै सरबाव रिक्सा गाखोनोसै आरोना लोगोफोर बिबै फिसौ लाद्रा लुद्रा बेरायनोसै टाउनाव मालायफ्रा जेरावखि बेरायहैया जोंहा इयावनो बेरायनो मोनबानो जाबाय बिजनियावनो मानोथो गोजान गोजानाव थांबाय थानांगौ लोगोफोर जोङो बिजनि मोनफैबाय आरोना नै रेल साइटिं खाथियाव माने ट्रेन फैदों नालाय बन्द' जानानै दङ थाथ'दों जोङो नै फिरफिलियाव थांगासिनो नै बेबायदि टाइमखौल' मोनफैखायो आरोना जों लोगोफोर इयारखानि हाउसिंल दिबि आरो फाइटि हाउखौनो लादोब्रा हाबि बेजि नाय बिसिबां ओरैया सोग्राया गरम जागोन खोमा सोग्रासो नांबावगौ बेबायदि नङा गेरेम बायदि कय नाम्बार सारियानिसो 2 नाम्बारखौ लागिसो हा गानलाय बाबा এইটো বহুত লুজ হৈ যাব আগৰটো ঠিক আছে আগৰটো সৰু হয় নখত লাগে আগৰ নিচিনাটো 2 নাম্বাৰ নাই এইটো 4 নাম্বাৰ 3 নাম্বাৰ নাই আৰু 2 নাম্বাৰ বা 3 নাম্বাৰ সৰু লাগে নহয় थ' बेलेगाव थांबा ओरैजाय थांग्रा दंलाय फै गोजौआवसो नां लोगोफोरनि जुथा स्कुल जुथाखौनो मोनासै गोरोबनाय स्कुल जुटा दिबि तो कला नम्बर 2 नम्बर নহলে 3 নম্বৰ দিলে হয় ইয়াৰ কাৰণে আৰু ইয়াৰ কাৰণে কিবা দিবি মানে চেন্ডেল হাওই নিচিনা দিবি फेननि बारबाबो मोजां माबाया थान्दा मोना कय नाम्बार इखो 2 नाम्बार साद्राय जागोन खोमालै इमान टाइट दोना लागे हो थाबायनायलाय माथो फिसासा मोनथारदों आङो फिसासा मोनाखै नोङो बेयाव नाङाखै फिसा नङा जागोन बेयाव खाबालाय थाबायनायलाय देलाय आसुगुराव नाङो ना मायो नाय थाल खालाम आसुगुराव नाङो बेखायनोथ' बेखौ थाल लानांगौ आसुगुरा सायो बेयाव 1 নাম্বাৰ দে এটা ডাঙৰ মুখত লাগে অলপ যে এইটো ইয়াতে ফুটা হয় আৰু ইয়াত ফুটা হৈ থাকে ইয়াত সোনকালে ফুটা হয় কিয় বা ফাটি যায়
sandal na. Oh, earphone deh. Ada roja di school selesai. Deh, थाबायनाय लायनोसै. एसे लुजखौनो नांगौ मा Tiga. थाबायदोलाय. आसियाव नाङा ना? दे बेखौनो लादो दे. एइटु दे. आसियाव नाङा दा बियो, इयाव नाङा दा. 3 नाम्बार. मा उदुंनाव बिलाय? गवा? Sandal goदान लाफाबाय सासेयाबो गिदिराबो. थ' जाबाय थ' लाबाय नो. मोनजोब्बाय. मोजांखा. बिबैया गाहायाव नेगासिनो. जाबाय थ'दो. लाखांबाय. लाबाय ओं. नै गानखाबाय. हरदो सना आं लानोसै. ओमफ्राय चल ना चप्पल ना की चप्पल जा ऊपरे जा सिरखानि टाउना लोगोफोर नै माबा बुंनो बाजाराव हाबसै लोगोफोर दसे नै बे खादाखौ मोनसे लादो नैफोराव माबा जागोन नामा बाबा टिफिन बियो ना हारसिं खुलिदों बेखौ नायलाय माबायदि प्लास्टिक फिसा फिसाया प्लास्टिकसो खोमा ना बेखौनोथ' बथलनि ना प्लास्टिकनि नायलाय बथलनिसो बथलनि जायो ना गोलैनानै बायलाबायजोबगोन आसार दं आसार लागोन र' फारि फारि लागोन र' दानो माखौबा बावलांगोन jus pengen nama jus nih yaudah dong ya mas ya itu lagi nggak kelas nggak baca pasnya yaudah nggak mau ya buy one get free oke cuy tilang di nanggung nih formulis kebanyakan lagi dan pas burung dong aja pas burung nih deh mana tambah cuy asal plastiknya bodoh mat hah plastiknya itu lah lagi ada lagan aku lagi जाग्रा अर्डार होनाय नालाय पेकिं खालामबाय लाना थांसै जाला थांना लायबाय लोगोफोरनो जाबाय नै जोंना शपिंआ आरो बन्दसो जाबावसिगोन बे दा बन्द दहाय फैनायावबो बन्द मोनबाय आरो दा बन्द मोनबावबाय नै बन्दल' जाथेना होयोना बाबा गेदेर बन्दल' जाथेना होयो बन्द जाबावबाय नै लोगोफोर ओरैबायदि गरम एकदमबारे
मा मा लाबोखो नै नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो बाजाराव बांद्राय भिडिअ बानायबाय थानो हायासै लोगोफोर गरमनि थाखायनो ओमफ्राय मा मा लाबोखो ओमफ्राय जाग्राखौबो जोंहा न'आवसो लाबोबाय आरोना लोगोफोर पेकिं खालामनानै लाबोबाय ओमफ्राय न'आवसो ज' जालायसै गरमनि थाखायनो जिरायबाय थायासै न'आव माबार सफैनायनि लोगोफोर आंथ' फिसालानि जुथा गोसोम आरोना लोगोफोर बियो ओमफ्राय नैहा जाबाय पेन्सिल बक्स फावथेन ओमफ्राय जामिति बक्स आरोना फिसाला गिदिरनिया जामिति बक्स ओमफ्राय फावथेन ओमफ्राय नैबे पेन्सिल बक्स फिसानिया ओमफ्राय नै नांगौ मालानि बियो मामोन बियो फिथाइ आरोना लोगोफोर फिथाइ लाबोदों इयाव आपेल दालिम ओमफ्राय मौसुमि आरो बेयाव ओमफ्राय नै गासिबो आसार लाबोदों लोगोफोर मिक्स आसार लाबोदों ओमफ्राय माइरं लाबोदों आङो बासमति राइस नैबे मा मेथाइ मोनथाय नै पासफुरन आटा सिनि नैबे बिराद मोजां माबायो आरोना बियो साफानो ओमफ्राय ओरैनो खुलायाव बायबाथाय एसे मैला ख्रेब ख्रेब मोनो ओमफ्राय बेयाव हाट बाजारनिखौ एसे मोजां मोनो आरोना आङो ओंखायनो बेयाव लाबोबाय ओमफ्राय नै बेसन ओमफ्राय नैबे जाहैबाय बियो पास्ता नामा ओमफ्राय पपकर्न लाबोदों लोगोफोर बासनफोरा इलाइसि ओमफ्राय नैबे मा जाबाय गलमरिस गथ'फोरनियानो बेनो आरोना लोगोफोरनि ओमफ्राय नै इयाव जाग्राया बेयाव आरोना लोगोफोर जोङो माबायाव जिरायनानै जाबा एसे गोबाव जागोन होननानै पेकिं खालामहोबाय पेकिं खालामना हरदों आरोना लाबोदो गामला लाबोबाय अखना नायनांसै मा बियो रलै सना र' बिराद मोजां पेकिं खालामना हरदों नै बेयाव सामब्राम लेबु आरि हरखालायदों थाइबें ओमफ्राय नै एसे माबा जाबाय खोमा नै एसे गलिदों माबा जागोन बिरियानिनि माबा पापरबो हरफादों नै चिकेन बिरियानि बियो चिकेन बिरियानि आरोना लोगोफोर नायनोसै गामलायाव लखबनांसिगोन मा दङ चिकेन बिरियानि ओमफ्राय नैबे चावमिन ओमफ्राय इयाव दङ र' मम' बेखौ जानाङा नोङो माबा होनायसो बेखौ जानांगौ राननोसै आरोना लोगोफोर ज'नो साथाम साब्रैजों बिबै फिसौ गासिबो राननानै न'आवनो ज' राननानै जानोसै बासन लाबोखाबाय लोगोफोर नै जानोसै राननानै बेखौ साइड खालामथ'नोसै दासो इसिङाव ओंखाम संग्रायाव दोनहैनोसै बासना लाबोदो रानबाय लोगोफोर नै जानायसै दावदैखौ जानो